फालिनि कालारखौथ' आं मोगथाङाव गोजा नुयो ओमफ्राय मानो इयाव इदि नुदों नायनाय बे गस्लानि माबाया सार्टिफिकेटआ खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ नोंथांमोनाथ' मिथिखादोंआनो माखासेया जोङो जोंनि मादैमोननाव दंफैयो ओमफ्राय दायो बेलासिनि सम नालाय मोनाबिलि जाबायानो जोङो दा नेहुरु पार्कआव फैदोंमोन ओमफ्राय बन्दसो ओमफ्राय ससे थाबायनानै जों दा नै दिग्लि फुख्रियाव फैबाय आरो ओरैनो बेरायलांनोसै थान्दा थान्दा हावा जालांसै नै ओमफ्राय नोंसोर सानैया पुतला बायदि गसंना थानांबाय आरो आं भिडिअ लानायखाय आं भिडिअ लानायखाय इसोर माने पुतला बायदि गसंना थाबाय आरो नै आं नावाव गाखोनो लुगैदोंमोन मोनसेल'सै माथो मोजाङानो ना जायगाया दे आंखौ फट' ला गावनो लाबाय दं आरो फट' खालामनांगौ नोंहा इजोंनो ला ओइखिनियाव लानो हागोन र' अबेखिनियाव स्रां स्रां जागोनबा ओइयाव हाबैनि फैनायाव इयावनो मोजां मोनगोन ओइ आवगायाव नै इफोरो गैयामोन थालिरनि फुला जों खनसे फैनायाव मा होनो आंथ' आंनि हासबेन्डजों फैबायानो थानाय जायो नालाय खिन्थु बिमामोनजों फैनायनि मजायानो बेलेग आरोना बिमादै आं फैदों नै ओइथिं ओरै थांजाया ओरैहाय होमबा इथिं खोमसिसि नुहुरदों आं माबा जायगाखौ थांजागोन ओरै बांसिन मोजां नुहुरदों आङो थौदो होमबालाय थौ खालिखौ बोरैबा गरम मोनथारदों आं होनदोंना खोमसि नुयो इथिंजा नुवाखै आरे थाबायबाय था माबा एसे खोमसि नुबाय थिगानो जादों बारा खोमसि नुवाखैना किउटथार बाबुआ बोराय बुरैफोरानो मालाय जरा नांगौ फैगोन र' आं इयाव गाखोनो लुगैदोंमोनलै गाखोनो नामा आयै गथ'यैनो नेहुरु पार्कआव थांनो मोनासै इयावनो फैबाय खोमसि नुथारो इथिंजा नै फाख्रि सिं इथिंजाथ' खोमसिथार जासिगोन दा खनसे जों मायावबा फैदोंमोन र' होमबाना जि साजायदोंमोन रतनजों फैनायाव ओइखिनियाव गेटखिनियावनो जि बरिया साजायखादोंमोन आरो जानुवारि ना माबा मोनसे इदिनो मागो ना जानुवारियाव फैनायाव माया फैफेराखैमोन ना इयाव ओरैनो नुलाङो गारिफोरावनो गारियाव नुलाङो ओमफ्राय ओरैनो फैफेराखैमोन आरोना बिमाजों फैनायनि मजायानो बेलेग हासबेन्डजोंथ' फैबायानो थायोना ना जे नों आंनि लोगो आरो ना होनलायदों आङो नोंखौसो सोंनानै पार्कआव फैदो मोजाङै जिरायनांगौ मोजाङै नायनांगौ मजा लानांगौ माबा आंहाबा दाउफोरा मा जाखो इदिसो होनलाबायो माबा दाउआलाय दाउयैनो थागोन आरो आं इसेबो मोजां नुथारासै ड्रेसखौ जेरै गानदो एरै नुथाराखै मानो होनबा इयो इमान रेड कालार रियेलाव ओमफ्राय इयाव मानो इदि नुदों नायलाय केमेरायाव आरो नोंसिनि गाननाय जोमनायखौ फुस्लां नुजोबदो इनियाथ' इमान डार्क पियास कालारनि आरो मानियाबो गोमो आरो नैबो एकदम कालारिंआनो आरोना ओमफ्राय बोरैबा नुजोबदो माबाया दरजा दंना खेवनाय नायदो जा बिमा फिसा एखे गोमो गानदो ओमफ्राय मादैया पियास कालारनि मारिया नहय मोनाखासिगोन नालाय कालारखौनो बोरैबा नुदोंना आङो एबारसो फार्स्ट टाइम फैदो माखौ लानानै दिग्लि फुख्रियाव जिखुनु इदि पार्कफोराव फैफेराखैमोन आरो बिमाजों थाबायना मेंबाय बेखौ फिलिना ना मोजां नंगौना नङा जायगाया आफाले बेरायनो जिरायनो मोजां ना मोजां जागोन बेरायनो दंफां सिङाव दाउफोरा फालोसो बिलांबाय खालिफोराव थांनानै बायनाव सा लोंदोंमोन ओइ लाइटखौ होनायखाय मोजां नुदोंना मालाय जरा गोजा आंहा बिमामोनजों फैबाय आंना बोराया न'आवसो दं नालाय ओरैनोथ' जों फैखाबाय थानाय जायो गेजेर गुवाहाटीयाव फैनाय जाबाथाय मानसि दंसोयो मोनाबाबो मोनाब्लि जाबाय आरो
बिब' बिनानाव सानैजों नै दे फट' लानि मोजाङै था उननि केमेरा एसे मोजां नुयो कालारखौ नै ओमफ्राय सिगांनिजों सेल्फिनिजों बोरैबा नुथारो दे फट' Nanglain di stres nama. ha Nanglain di stres raglan ini. Zaman dunia kayak naladeng le. Oh Dita मोजाङै माबा मोजांबो थानो रोङा एकदम र' खोमलावनो मोजांखौनो नुथारासै खोमा ना Mo장 deh. खोमसि नुथारद' एकदम Ngapain? Bayre gitu dong, Boy. Iya. Ini yang serang-serang kan? Rasa. Nay là mấy đi. Có thuốc là cái nào à? Đi đi. Có thuốc người. Nâng đi mà khăn cân mà. Nggak tuh, ya tuh jangan banget keren kena arep na bisa terbaik. Itu sih. Kamu tahu itu kan enggak bakal. Buat ya lah, Oh. Good morning बयनिसिमबो मैयायो जों दिग्लि फुख्रि थांनानै एकदम मोनाबोदों दिग्लि फुख्रि पार्कआव थांनानै मोनाबोथारदों आरोना ओमफ्राय नै दा आङो सोरांनानैसो लाफिनबाय भिडिअखौ बेनिखायनो बयनिसिमबो गुड मर्निं ओमफ्राय जेबो मुस्रिबो खेवथ'वाखै नै आं दासो सिखारदों नालाय ओमफ्राय दा मोखां आरि सुनोसै मोखांबो सुवाखै नै एकदम मेंख्लेख्लेथार साहा लोंनोसै ओमफ्राय लाल साहा फुंनि बयबो सिखारजोब्बाय आंनो लास्ट सिखारबाय हे मैनायावसो उन्दुद' आंजों उन्दुफायासैना इयो हराव ओंखायनोथ' सोरांनानै ओंखायनोथ' माया बोरै थाफैखो आंजों इदि सानदों आङो नायानो इयो ओया इटु सासन इटु কি হয় एया इटु बारबी आरो इटु কি হয় इटु गेले माबासो ना इसा राफासो ना कार्बी राफा ना ओय सासन ओय कुन হয় इटु कुन হয় कुन হয় इटु या सासन इटु कुन হয় इटु कुन হয় इटु कुनतु इटु बिस्कुट तु खा गटे चॉकलेट दिम इटु सासन इटु इफाले मोबाइल सासन या इटु कुन হয় या इटु कुन হয় इटु मा हियासे या पिसपिने या सासन এই সাসুন সা iya itu kun হয় itu iya itu kun হয় সাসুন সা গটে সা কি হল কোন হয় itu কোন হয় বাবু কোন হয় itu বাবু কোনটো itu কোন হয় itu বল লঙা itu থাকক ৰ itu नै गथ'आ जि मोजां खाथियो नै र मैना मायदों र' मा होनदोंमोन कार्बि ना राभा होनदोंमोन राभा बर' बायदिसो नुयो राभा बायदि नुवा ना राभा बायदि नुवा बर' बायदिसो नुयो बर' निसिना हे लागे राभा निसिना ना लागे बाबु ओइ जां to माखौ बासि खिथिबाय दं नों कुनटु ना लागे itu ना लागे itu ना लागे itu no itu Bum जाबि bum लागे जामब्रा ए याते साइ itu babu itu kun হয় sasun itu kun হয়
Kuntup. Chol. Along jangan. Gini nangge. Iphale na iphale. Kun phale. Sani ba khai di ro. Bum jangan. Bum jangan. Sinai kaya. Bum na jai moi jangan. Bum jangan. Tata di. Bum jangan. Oi phale. Bahirot. Gua tua. Moजांथार